नों दिनै सोरनियाव थांनो नोंनि अलखद समाव मानोना दिनै बुहुमानो अलखदाव गोग्लैबाय बुहुमानो समस्यायाव गोग्लैबाय नों दिनै नोंनि समस्याखौ लानानै सोरनियाव थांनो मानोना दिनै बुहुमानो समस्यायाव गोग्लैनानै दं नाथाय जेब्ला मुगाया मोजांमोन नों गाज्रियाव थाबायनानैसो मोजां समफोरखौ हगार हरदोंमोन मुगाया जेब्ला मोजांमोन नों लोंग्लुं फेग्लुंजोंसो दिन थांदोंमोन मुगाया जेब्ला मोजांमोन नोङो ओरैबा ओरै थगायलायनानै समखौ हगार हरबाय थादोंमोन दिनै मण्डली मोनसे जानानै गिर्जानाव मोनसेयावनो हाबनानै इसोरखौ सिबियो खुलुमो बेखौ दाव दाव खालामो नाथाय बेबा बैखौ नायनो हाया बैबा बेखौ नायनो हाया गावजों गावनो एना एनि बे जोबनाय बोथोरावबो नों बेबादिबा नों गाबनांगोन दिनै नों सोरनियाव थांनो नोंनि समस्याखौ लानानै मानोना बोसोनाव बुंदों जेब्ला जोबनाय मुगा खाथि जागोन मानसिया गावखौल' अनग्रा जागोन मानसिया अननायाव गुसु जालांगोन दिनै अननायाव गुसु जालांबाय सोरबा माबा एसे जाबानो कर'ना एसे लोमजाबानो कर'ना सोरबा माबा एसे बेमार जाबानो रावबो बिनि खाथियाव थाङा मानोना मोनसे सन्देह जाबाय मानसिनियाव सोरबा माबा मोनसे जायोबा बेखौ कर'नाल' सानसै जायनि जाहोनाव गिनानै बिनि खाथियाव रावबो थाङा सहाय हैला अननाय गैला जेब्लायबो गिसै बे महामारिखौ सनजानो गावखौ थैनो थाखाय दिनै अननायाव गुसु जालांखोना जालांदिया अब्लाना मानसिया दिनै रावनिबो खाथियाव थांनाय गैला रावखौबो मोजां गाज्रि खबर लानाय गैला सोरनिबा खाथियाव थांनानै रायलायनाय गैला बिनि खाथियाव थांनानै सुखु दुखु रायलायहैनाय गैला सोरनिबा खाथियाव थांनानै सोरखौबा मोजां थुलुंगा होनाय गैलिया मानसिनाव मोनसे गिनाया हाबबाय आरो मानसिया गावखौल' अनग्रा जाबाय दिनै बोसोना बुङो गुबुनखौबो गावखौ बायदि अन नाथाय दिनै बुहुमा गावखौल' अनग्रा जाबाय